नै फासि बावबाय बेबो जायनो थाङो बन जाहैबाय। डिमापुर दुबिनालायाव माबायदि गारिफ्रा फासिजोब्बाय दैया नै नोगोद दै जमा जाजोब्बाय। आंनाबो गारिया फासिनानै खारला। गारिफ्रानो स्टार बन जाजोब्बाय। ओरैबादि फासिजोब्बाय। डिमापुर जायगानि फैफ्रांना लानानै गारियानो स्टार्ट जाला आंनाबो। माल गारिफ्रालाय खारनो हायो हानायालाय नैबे माल गारिया बनसो जासिगोनदां बेबो। ओरैबायदि फ्लाद जाबाय बुंनो हाया आरोखि। ओरैजायबो थांनो हाया ओरैजायबो थांनो हाया। बेफोर गारि गिदिरालाय थांनो हागोन नामा? अबेबा थांनो हादों अबेबा थांनो हायाखै। जिपसिफोरालाय थांनो हादों। नैबे अट' गंसे दङ बे बन जाहैखासिगोन खोथा गैया हाखाला आरो बे। सालायलांथारबाय फासिहैबाय। दै गेजेरावनो साहा गलाया दङ नैबे दा। नै स्कुटियाबो बन जाफैबाय दाना सालायनो हाला बन जानानै थाबाय। गोनां खामानियाव थांदोंबाबो फासि फैजोब्बाय आरो मानसिफ्रा।
स्कुलिया टाइममोन स्कुलिया गथ'फोरा बारनोनो हाला नै बिजों दा थांफिननांगौ जाजोब्बाय आरो न' फारसे दैया ओरैबायदि गिदिर जादों नोरैबो दै बिराद गिदिर बे दैखौ बारनो हाया गारिया बहुद बन जाजोब्बाय आरो ओरैजायबो थांनो हाया थिनालि जंसन नैबे थिनालि जंसन बे थिनालि जंसन ओरैनिखौ खोन्थाखाबाय थिनालि जंसन ओरैबो दै दं ओरैबो खारनो हाया ओरैबो थांनो हाया नै ओरै सिगाङावबो दै दङ बेजोंबो थांनो हाला बेजोंबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया नै बे थिनालिमोन आरो ओरै साइडआवबो थांनो हाया ओरै साइडआवबो थांनो हाया ओरैबायदि दै दं नै ओरै साइडआवबो थांनो हाया बेथिंबो बिराद दै दङ बिथिंथ' आरो खर' बिराद गिदिर गारि गंसेबो खारनो हाया ओरैजायबो दं आरो सिगाङाव बिराद दै दं ओरैजायबो दै दङ